जोंनि आबै आबौमोनहा जोंनो दिन्थिबोदों जोङो थांनानै थानांगौब्ला जोंनि आखाइनि गोहोखौ जोङो बाहायनांगोन, जोंनि आथिंनि गोहोखौ जोङो बाहायनांगोन। फुंनि 3 बाजियाव सिखारनानै हाल एवहैनाय, खोथिया फुनाय, माइ गायनाय, माइ हानाय, माइ मारा होनाय गासिबो हारिमुवा जोंनियाव दंजोबो। आरो बे हारिमुवा जाहैबाय जे जोङो जुदि खामानि मावाब्ला जों अलसिया जागोन। खामानि मावनानै जोङो धोनि जानो हायो, बेनो जाहैबाय जोंनि बर' हारिनि गुबुन मोनसे सान्थौ। दा जोंनि गाननाय जोमनाय, जोंनि दानाय लुनाय, जोंनि थांनानै थानाय जि मोनसे नेमखान्थि, आसार खान्थि, बियो जोबोरै मोनसे धोनि। जोंनि न'खराव गोदोनिफ्रायनो बाख्रि थायो, मोसौ गलि थायो, माइहुं थायो, ओंखाम संग्रा न' थायो। बियो बबेथिं थानांगौ बेयावबो मोनसे साइन्स दङ। दा बेबायदि साइन्सखौ लानानै जोंनि बर' रायजो राजाफोरा मोनसे रायजो जाबोदों। इसोरनि फारसे फोथायनाय, गावनि फारसे फोथायनाय, आबादनि सायाव सोनारनाय, समायना रमायना आगर एरनाय। नाथाय दुखुनि बाथ्राया बेसो, जोङो दिनै जोंनि समायना हारिमुखौ बेसेबां हमथानानै लाखिनो हादों। जोंनि समायना रमायना बे आगरखौ गुबुन हारिया दिनै लांनानै इन्टारनेशनेल लेभेलाव बिजनेस खालामहैदों। जोंनि समायना रमायना बे आखाइनि गोहोखौ गुबुन हारियासो लांनानै गावसोरनि होननानै सिनायथि लानो नागिरदों। दा बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफोरा सांग्रां जानांगोन। जाय हारिमुखौ जोङो बजबबोदों, जाय हारिमुखौ लानानै जों गावखौनो सोद्रोम समाज होननानै जोङो बुंनानै लाबोदों, जाय हारिमुखौ लानानै जों गावखौनो गायसनदों बर' होननानै, बै हारिमुखौ जोङो लाखिनांगोन। बै हारिमुखौ लाखिनांगौब्ला जोंनि गोदान जोलैफोरखौ जोङो गुन गोनां खालामनांगोन। जोंनि इयुन जोलैफोरखौ जोङो गोहोगोरा जों खालामनांगोन, जोङो गोरों खालामनांगोन। मानो जोङो थैलांगोन? जोङो थैलाङोब्ला सोरनि आखायाव जों गालांनो बे समायना रमायना आगरखौ, समायना रमायना हारिमुखौ, समायना रमायना बे मोनसे फोथायनायखौ, सान्थौखौ जोङो सोरनो गालांगोन? जोंनि लाइमोनफोरनि आखायाव जों गालांगोन। नै फिसाफोर, नैबे जोंनि हारिमु, बेखौ नोंसोर लाखिनांगोन। नाथाय जोबोरै जोंनि गेजेराव मोनसे दुखुनांथाव थासारिया फैदों। आरो सम सम बे दुखुनांथाव थासारिया जोंखौ गोमोहोदों, जोंखौ सोमोनांहोदों। जाय इयुन जोलैखौ जोङो दिनै फोथायदों, जाय इयुन जोलैखौ जोङो दिनै गोहोगोरा खालामनो नागिरदों, बै इयुन जोलैया गावनि थार लामानिफ्राय आनज्रायलांनो नागिरदों। आरो जोंनि गेजेराव मोनसे सुथुर, बे सुथुरा जोंनि लाइमोनफोरनि जि सोरजिलु गोहो, क्रिएटिभिटि, बेखौ डेमेज खालामनो थांगासिनो दङ। जोंनि फिल'सफि, बेखौ डेमेज खालामनो थांगासिनो दङ। जोंनि सोद्रोम सिभिलाइजेसन, बेखौ डेमेज, लोरबां खालामनो थांगासिनो दङ, बेंगुरा खालामनो थांगासिनो दङ। जोंनि थांनानै थानाय, जोंनि फोथायनाय, जोंनि मावनाय दांनाय, जेरावबो साइन्स दङ, जेरावबो बिगियान दङ। जोङो दिनै गावनि हारिमुखौ लानानै मोनफ्रोमबो बिथिङाव जों दिनै सिनायथि होदों। रांखान्थि बिथिङाव जोङो सिनायथि होदों, हारिमु बिथिङाव जों सिनायथि होदों, आबाद बिथिङाव जोङो सिनायथि होदों, राजखान्थि बिथिङाव जों दिनै सिनायथि होदों। गावनि सिनायथिखौ जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो लाखिदों। नाथाय बे सिनायथिखौ जोङो माब्लासिम लाखिनो हागोन? सोरनि आखायाव जोङो होलांगोन? दिनै पलासबारि गामिया लाइमोनफोरखौ गोहोगोरा खालामनो थाखाय, रायजोफोरखौ सांग्रां खालामनो थाखाय बिराद गेदेर मोनसे हाबाफारि। बे हाबाफारिनि थांखिखौ जोङो सा साज्राङै नायोब्ला बैसागुखौल' जोङो नुगोन। नाथाय बे हाबाफारि खुंनायाव मोनसे गोथौ सान्थौ हाबनानै दङ, मोनसे गोथौ थांखि हाबनानै दङ।
दा बेखौनो जोंनि साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बुजिनांगोन, जोंनि आइमोनहा बुजिनांगोन, जोंनि आफामोनहा बुजिनांगोन जोंनि समाजाव माबायदि मोनसे थासारि फैदों। जाय समाजाव जोङो थांनानै दङ दिनै बेयाव टेक्न'लजि, दिनै बेयाव साइन्स नांगौ। साइन्स नङाब्ला, टेक्न'लजि नङाब्ला, सोलोंथाइ नङाब्ला जोंनि हारिमुखौबो फोथांनानै लाखिनायाव जोङो गोब्राब जागोन। दिनै मानसि, ओरैबायदि मानसि जोंनि बे बुहुमाव सोमजिदों, ओरैबायदि सुबुं जोनोम लादों जाय सुबुङा सिन्था खालामदों बुहुमनि अनगायै आरो गुबुन मोनसे बुहुम दंबावो नामा बेखौ सिन्था खालामदों। मानसिया बुहुमनि अनगायै गुबुन मोनसे ग्रह सायावबो थांनानै थानो हायो नामा बेनि बाथ्राखौ सिन्था खालामदों। आरो बिथाङानो जाहैबाय एलन मास्क। एलन मास्कआ सासे बिजनेसमेन, बयनिख्रुइबो धोनिसिननि गेजेराव बिथाङा आरो सासेबाव। बिथाङा सिन्था खालामदों जे मानसिया ओरैबायदि जानांगौ बुहुमावबो थांनानै थानांगौ आरो गुबुन मोनसे ग्रहसानि आरोबाव जिबि जानांगौ, बेबादि मोनसे सिन्था खालामदों। बेसेबां गिदिर सिन्था खालामदों, सान हर सिन्था खालामदों। नाथाय जोंनि समाजा गाबोन मा ओंख्रि जानो, दाहाय मा ओंख्रि जानो, समफोर मा ओंख्रि जानो, बेनि बाथ्राखौल' सानबाय थायोब्ला जानाय नङा। जोंनि बर' आइजोफ्रा थास' मुथासेखौ जुदि बोसोरनै बोसोरथाम फानबाय थायोब्ला, थास' आथिंखौ, थास' बिबारखौ दिनैबो गाबोनबो फाननानै जुदि माहाजोन जानो हायाब्ला अब्ला जोंनि समाजा माब्ला जौगानो? जों नुबोदों दुखुनांथावै जोंनि बर' आबैमोनहा, आइजोफोरा मोनसे मुथासे थास' आथिंखौ, मान्दे मुथासेखौ 2 घन्टा 3 घन्टा जिरायनानै फानो। बेबो सानसेल' नङा, साननै सानथाम सानब्रै सानबा जोंनि समाजाव ओरैबायदि साफा सानै सुबुंफोर दंबावो दासिमबो बन बाननानै फानग्रा, दासिमबो साइकेलाव बन नारनानै फानग्रा दासिमबो जोंनि समाजाव दङ। बोथिसे ओंखाम मोनजायाबा बोथिनै मोनजाया दाबो जोंनि समाजाव दङ। नाथाय जों सोरखौ दाय होनो? बेबायदि थासारिखौ जों माब्ला गैया खालामनो आरो सोर गैया खालामनो? बेनो जाहैबाय जोंनि लाइमोन गोहो। लाइमोन गोहोआ जोंनो मोनसे ओरैबायदि चेन्ज लाबोनांगोन, जोंनो मोनसे ओरैबायदि गोहो लाबोनांगोन जाय गोहोआ जोंनि समाजाव बिराद मोनसे गुस्लायनाय लाबोनो हायो। आङो बुंदों जोंनि साफ्रोमबो फरायसाफ्रा सानसुमै जानांगौ, सानसुमै जानांगौ, नाथाय जौ लोंनानै नङा। लेखा फरायनानै सानसुमै जानांगौ। सोर सुबुङा जौ फाग्ला जानानै सानसुमै जानो हादों? सोरबा दिन्थिनो हायोबा दिन्थि। बुहुमाव रावबो ओरैबायदि सुबुं गैया जाय सुबुङा सानस्रोब हरस्रोब जौ लोंनानै, फेग्रा मुवा जानानै सानसुमै जानो हानाय, गेदेरथार मानसि जानो हानाय बेबायदि एग्जाम्पल गैया। जोंहा दिनै बुंनो हानाय गोहो दङ माइब्रा बिदैया जोंनि, नाथाय माइब्रा बिदैया जोंनि होननानै माइब्रा बिदैखौ लोंनानै गावनि बे खर'नि गोहोखौ बेंगुरा खालामनायनि जोंहा मोन्थाय गैया। जौआ जोंनि होननानै जोङो जौ लोंनानै फाग्ला जानांगौनि जोंहा जेबो मोन्थाय गैया। जोङो माइब्रा बिदैखौ लानानै जों बिजनेस जों खालामनो हायो, लाख थाखा जोङो खामायनो हायो, लाइसेन्स लानानै जों बिजनेस खालामनो हायो। नाथाय जौआ जोंनि होननानै जों जुदि सानफ्रोमबो फेयोब्ला, सानफ्रोमबो लामा लामा उन्दुयोब्ला जोंनि बे गोदान जोलैया मा जागोन? बेंगुरा जागोन। आं खोनानानै जोबोद गोजोननाय मोनदों। नोंथांमोननि बे जायगायाव गोरों गोरों फरायसाफोर दङ। सानसे समाव गाज्रि मोनसे थासारि दंमोन बे ओनसोलाव, नाथाय बै थासारियाबो रोमै रोमै मोले मोले जालांबाय, गोमोरलांबाय, गैलिया। दिनै गुस्लायनाय फैबाय। बेबायदि गुस्लायनायखौनो जोंनि समाजाव जोङो लुबैदों। फरायसाफ्रा सोंदोंना, बिमा बिफानियाव सोंदोंना, बिमाया जोंखौ मा लुबैदों, बिफाया जोंखौ मा लुबैदों, जोंनिफ्राय मा लुबैदों? सोरबा बिमा बिफाया बुंनो हागोन नामा जे जोनोम होनानै फिसाफोरनि मेगनाव मोदै गथों? सोरबा बिमाया बुंगोन नामा जोनोम जानायनि उनाव फिसाफ्रा हाखराव गाब्रथों? सोरबा बिफाया बुंनो हागोन नामा जोनोम होनायनि थांखिया सासे फिसाखौ जाम्बा खालामनाय, बेंगुरा खालामनाय? सोरबा बुंनो हागोन नामा? सोरबा बिमाया बुंनो हागोन नामा जोनोम होनाय समाव
बिसखौनो गाइखेर होननानै दौदोंमोन। सोरबा बुंनो हागौ, रावबो बुंनो हाया। जोनोमनि उनाव बिमाया जेरै गावनि आहारखौ दौनानै, गोथार आहारखौ गाइखेरखौ दौनानै फिसाखौ गेदेर गोलाव खालामदों, बिमाया माब्लाबाबो थगायफेराखै। थिग बेबादिनो जोंनि बिमा बिफाया दिनैसिमबो थगायनो मोननाय नङा आरो थगायफेराखै। गाज्रिखौ गाज्रि बुंदों, मोजांखौ मोजां बुंदों। जाय खस्थ'खौ सहायनानै बिमा बिफाया गावनि गथ' गथायखौ जोनोम होदों, बे खस्थ'नि फिथाइखौ जोंनि फिसाफ्रा होनो हानांगोन। गोबां बुंथिगिरि बिथांमोनहा बुंलांबाय, जोंनि बिमा बिफानि खुगानिफ्राय माबायदि बोसोन ओंखारनांगौ, माबायदि राव ओंखारनांगौ। फंसे रावा जोंखौ फोजोबस्रांनो हागौ, फंसे रावा जोंखौ देरहासार खालामनो हागौ। बाथ'आबो मानसिनि रावखौ खोनानानै राव सोलोङो। सैमायाबो मानसिनि रावखौ खोनानानै सोलोङो। थिग बेबादिनो जोंनि फंफ्रोमबो रावाव मोनसे मोनसे सान्थौ हाबनानै दङ। जोंनि खुगानि रावाव मोनफा मोनफा गोहो दङ, मोनफा मोनफा थांखि दङ, मोनफा मोनफा सोलोंथाइ दङ। जोंनि बिमाया बुङो, नङा होनबा, फिसा सिखारदो, लेखा फरायदो, लेखा गोरों जानांगौ। बेसेबां सान्थौ, बेसेबां ओंथि गोनां राव बियो। सिखारदो, लेखा फरायदो, लेखा गोरों जानांगौ। बेबादि रावखौ जोंनि साफ्रोमबो सेंग्रा सिख्लाफ्रा, जोंनि साफ्रोमबो फरायसाफ्रा थैजासिम खोमायाव, गोसोआव, गोरबोआव, मेलेमाव सोनानै लानांगोन। बे रावा मोनसे गोहो, बे रावानो मोनसे बोर। आरो आं बुंदों, जाय फरायसाया बिमानि बिफानि बोर मोननो हागोन, जाय फरायसाया फोरोंगिरिनि बोर मोननो हागोन, जाय फरायसाफोरा गेदेर गोलावफोरनि बोर मोननो हागोन, बै फरायसाफ्रा जेब्लाबो गावनि सिद्धा लामाजों थांनानै गावनि थांखियाव सौहैगोन। नाथाय बोरखौ बिनानै लानो हानांगोन, बोरखौ बिनांगोन। बोरखौ नों माबायदि बिगोन? नोंनि खुगाजों बिनांगौनि जेबो गोनांथि गैया। नोंनि बे आखायाव थानाय गोहोखौ जुदि नोङो मोजां खामानियाव बाहायोब्ला, नोंनि गोसोआव थानाय बे गोहोखौ जुदि नोङो मोजां खामानियाव बाहायोब्ला, जोंनि बिमा बिफाया फरायसाफोरखौ नायगासिनो दङ, नोजोर होगासिनो दङ। आरो बिमा बिफानि बोर, फोरोंगिरिफोरनि बोर बै फरायसानियाव अट'मेटिकेलि थांगोन। दिनै जोंनि फरायसाफोरखौ जोङो मा लुबैयो? जोंनि फरायसाफोरखौ लुबैयो जे मोनफ्रोमबो बिथिङाव आखा फाखा जाथों। दिनै मानसिया फुंनि 3टायाव सिखारनानै, 4टायाव सिखारनानै गावनि मेंनायखौ, उन्दुनो ओंखारनायखौ जोगारनानै, जानजि खाफ्रानानै बै फोथाराव खारहैदों। अलिम्पिकआव देरहानो थाखाय 3टा बाजियाव, 4टा बाजियाव सिखारनानै खलम दैदों, वर्ल्ड रेकर्ड खालामनो थाखाय, गिनिस वर्ल्ड रेकर्ड। दिनै मानसिया सान हर नाजादों, थैनानै थांनायनि सिगां, थांनानै थासान्दियाव मोनसे जारिमिन सुजुनायनि। ओरैबायदि सुबुं बे बुहुमाव दङ। जोनोमनिफ्रायनो खायफा आथिंबो गैया, आखाइबो गैया, नाथाय बैबादि सुबुङा जौ लोंनानै फाग्ला जाफेराखै। बैबादि सुबुङा फेग्रा मुवा जानानै फाग्ला जाफेराखै। बैबादि सुबुङा गावखौ सुइसाइड खालामफेराखै। आं मोजाङै मिथिगौ। जाय सुबुंहा आथिंबो गैया, आखाइबो गैया, बैबादि सुबुङा दिनै वर्ल्ड रेकर्ड खालामदों, बोरला गावनानै, अलिम्पिकआव खारनानै, साख्रि मावनानै। सासे बेंगुरा सुबुं, स्टिफेन हकिन्स, बिथाङा बेंगुरा, बिथांनि आथिङाबो खामानि जाया, आखाइयाबो खामानि जाया, खुगायाबो खामानि जाया, नाथाय बिथांनि मेलेमा खामानि जायो। बिथाङा हुइलचेयाराव जिरायनानै, हुइलचेयाराव नारजानानै दिनै साइन्सनि बाथ्रा सिन्ता खालामदों। बिगियाननि सोमोन्दै बिथाङा बयखौबो सांग्रां खालामदों। बे बुहुमाव मोनसे खैफोद फैगासिनो दङ। बे खैफोदनि सोमोन्दै बिथाङा जोंखौ सांग्रांथि खालामदों। मोनसे ब्लेक ह'ल होननाय, बेखौ फरायसाफ्रा मिथिगोन। ओरैबायदि मोनसे सिन्ता खालामदों। नाथाय जोंनि फरायसाफोर जायहा आथिं दङ, आखाइ दङ, खुगा दङ, मेलेम दङ, गासैबो दङ,
बै फरायसाफ्रा गावखौ दिनै मानो बेंगुरा खालामनो थांगासिनो दङ? बेनि आन्दोआव मा दङ? जोङो रेसपन्सिबल नामा? दायनिगिरिया जों नामा? बिमा बिफाया नामा? जानोबो हागौ। बिमा बिफायाबो दायनिगिरि जानो हागौ। आं दहायनो बुंदों, बिमा बिफाया जाय लामाजों थाबायो बे लामाखौ फरायसाफ्रा फिसाफ्रा आगान संदानो। जों जुदि मोजां लामाजों थाङोब्ला बिसोरबो मोजां लामाजों थांगोन। जों जुदि गाज्रि लामाजों थाङोब्ला बिसोरबो गाज्रि लामाजों थांगोन। दिनै अलिम्पिकआव खारनो थाखाय, देरहासार जानो थाखाय, गल्ड मेडेल मोननो थाखाय बेसेबां सान हर प्रेक्टिस खालामदों। जोंनो मा नांगौ? जोंनो सार्टिफिकेट नांगौ, जोंनो गल्ड मेडेल नांगौ, जोंनो देरहासारनाय नांगौ, जोंनो डिग्री नांगौ, जोंनो डिप्ल'मा नांगौ। मानो नांगौ? जारिमिन सुजुनो जों हागोन। मानो नांगौ? जोंनि बिमा बिफाखौ जोङो सिबिनो थाखाय। मानो नांगौ? जोंनि बिमा बिफानि थांखिखौ जाफुंसार जाहोनो थाखाय। मानो नांगौ? अख्रां सा सा बिरबायनो थाखाय। मानो नांगौ? गावनि सिनायथिखौ गायसननो थाखाय। गावनि सिनायथिखौ गायसननो थाखाय। निसानि गोहोजों हानाय नङा। मानसिया निसा जायोब्ला, जौ लोङोब्ला बिराद गिदिर गिदिर राव रायलायो, नङा होनबा? मानसिफोरखौ दम होयो, मानसिफोरखौ रायो, गावनि हिन्जावखौ बुयो, गावनि फिसाफोरखौ रायो। नाथाय बे जौनि गोहोआ नोंखौ गोहोगोरा खालामनो हानाय नङा। जाय फरायसाया बिजाबखौ बिखा गोरबोआव बजबनानै लागोन, जाय फरायसाया लेखा फरायनायखौ इसोर सिबिनाय बादि लागोन, बै फरायसाया देरहासार जागोन। जाय हौवाया गावनि हिन्जावखौ जौ लोंनानै रायो बुयो, बै हिन्जावा जुदि बे हौवाखौ बेबादि अबस्था खालामोब्ला मा जागोन? बै हौवाया बुजिगोन। आं मोजाङै मिथिगौ, जाय हिन्जावा जाय हौवाजों जौ लोंनानै बुजायो बेसेबां दुखु मोनो बै हिन्जावा। आं मोजाङै मिथिगौ। आंनि हिन्जावा बिदि बुजाफेराखै, नाथाय आं मोजाङै मिथिगौ। आंनि आइनि सिगांनि जारिमिन सल' बेफोरखौ आं मोजाङै मिथिगौ। समाजाव आं नुबोदों। दिनै बेसेबां सिन्था खालामो। हौवाया न'आव फैयोबानो हिन्जावनि बिखाया गुरलुब मोनो, गियो। दिनै रायगोन नामा, बुगोन नामा? बेसेबां गिलुं गिलुं रायजो जादों। जाय हिन्जावा जोंखौ जोनोम होदों, जाय हिन्जावा, जाय आइजोआ बे बुहुमखौ सोरजिदों, जाय हिन्जावा जोंनो सानफ्रोमबो ओंखाम संनानै होयो, जाय हिन्जावा जोंनो सानफ्रोमबो दुगैनो थाखाय दै होयो, गामसा होयो, जाय हिन्जावा जोंनो बिसना बनानै उन्दुहोयो, जाय हिन्जावा न' सिला सिबो, जाय हिन्जावा सानफ्रोमबो न'खौ साखोन सिखोन लाखियो, बै हिन्जावखौ जुदि बेबादि आघात होयोब्ला बेसेबां दुखु मोनगोन। बेनिखायनो आं खावलायदों, जोंनि दिनैनि बे प्लेटफर्मा, जोंनि बे सायनासालिया जाहाथे गोजान गोजान जायगायाव मोनसे मेसेज हरनो हायो। जायनि न'खराव जौजों गेलेनाय, जायनि न'खराव जौनि थाखाय मोनसे गुलाय गुजाय थासारि, बैबादि थासारिया जाहाथे जाया। हिन्जावखौ जोङो अननो रोंनांगोन, बिमाखौ जोङो अननो रोंनांगोन, बिब'खौ जोङो अननो रोंनांगोन। एसे गोथौयै जों सिन्ता खालामनांगोन। गोथौयै जुदि सिन्ता खालामाब्ला जानाय नङा। बे बाथ्राखौ जोङो साननो हानाय नङा। दिनै अख्रां सा सा थांनानै रिसार्च खालामहैदों, नायबिजिरसंहैदों प्रफेसार सन्जय बसुमतारी, नोंथांमोननि जायगानि। वर्ल्डनि %2 बिथाङा सासे साइन्टिस्ट। बिथांनाव आङो मोनसे इन्टारभिउ लादों, आंनि इउटुबावबो दङ। बेसेबां देरगाथाव, बेसेबां देरगाथाव। बिथाङा जारिमिन सुजुदों। बे जारिमिन सुजुनो थाखायनो जोंनो मा नांगौ? जानजि खाफ्रा नांगौ। जारिमिन सुजुनो थाखायनो जोंनो मा नांगौ? सोलोंथाइ नांगौ। दिनै सन्जय बसुमतारीया मा मावदों सिं सिं जों रावबो मिथियाखैमोन। जेब्ला बिथाङा साइन्टिस्टफोरनि गेजेराव सासे साइन्टिस्ट होननानै फोसावजाबाय, वर्ल्डनि %2, जों मिथिबाय नंमारगौ मानसिया थाखुमा बेसेबां गावखौ जानजि खाफ्रायो। जोंनि समाजाव बार फाग्ला फैयो, नङा होनबा? फाग्ला बार फैयो। जोंनि समाजाव मा फैयो? सार अन्थाइ फैयो, बांग्रि फैयो, दैबाना फैयो, बारहुंखा फैयो। नाथाय जोङो बेफोरखौ जों एरायनांगोन।
थाखुमा जों एरायनांगोन प्रफेसर सन्जय बसुमतारिया जेरै थाखुमा जानजि खाफ्रा प्रेक्टिस खालामदों गावखौ आनज्रायदों दिनै बिथाङा गावनि सिनायथिखौ गायसनबाय सासे साइन्टिस्ट सासे प्रफेसर आरो मा नांबावगौ जिउआव मा नांबावगौ बेनिख्रुइ देरसिन आरो मा नांबावगौ जेबोआनो गैला फरायसाफोर थांनाय मेट्रिक आनजाद सेबानि मेट्रिक आनजादाव बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार मोननाय पातासार कुसिनि ज्योतिर्मय दास मेट्रिकखौल' पास जादों बिथाङा जारिमिन सुजुबायानो बिथाङा जेब्ला मेट्रिक परिखानि थाखाय प्रिपारेसन खालामदोंमोन बारहुंखाबो फैदोंमोन बांग्रि फैदोंमोन सारअन्थाइ फैदोंमोन फाग्ला बार फैदोंमोन नाथाय बिथाङा थाखुमा जोंनि फरायसाफ्रा थाखुमानो रोङाब्ला किन्तु फाग्ला बारजों बुबथिं जागोन दैबानाजों बुबथिं जागोन आरो बेनिखायनो आं बुंदों दिनै जोंहा बयनिख्रुइबो गोहोगोरासिन मोनसे अस्त्र दङ बे अस्त्रआनो जाहैबाय सोलोंथाइ जौनि गोहोआबो जोंखौ गोहोगोरा खालामनो हानाय नङा थुंग्रिनि गोहोआबो जोंखौ गोहोगोरा खालामनो हानाय नङा लावथिनि गोहोआबो जोंखौ गोहोगोरा खालामनो हानाय नङा मात्र'बोल' जोंखौ जोंनि सोलोंथाइया गोहोगोरा खालामनांगोन जाय फरायसाया फेग्रा मुवा जानानै गावखौनो गोदाव सोराव खालामगोन बै फरायसानि बै गोसोनि बै गोजोना पिस गोजोन बियो बेंगुरा जागोन फरायसाया जुदि बेंगुरा जायोब्ला बिनि बिमानि बिफानि मेगननिफ्राय दुखुनि मोदै गगोन बैसोरनि न'खरनि गोजोन बे थासारिया गोमालांगोन गैया जालांगोन जौ लोङोब्ला फरायसा समाव मा जागोन मिथिगौना जोंनि सोरजिलु गोहो बियो डेमेज जागोन पेरालाइज जागोन बेंगुरा जागोन जोंनि सन्मान बियो बेंगुरा जागोन जोंनि सोमोन्दो बिमाजों बिफाजों फिसाजों बिफाजों सोमोन्दोआ नष्ट जागोन जोंनि थांखिया नष्ट जागोन जोंनि सिमाङा नष्ट जागोन दुर्बल जागोन जोंनि न'खराबो जोबस्रांनो हागौ आङो बुंदों फरायसा समा जौ लोंनायनि थाखाय नङा फरायसा समा सिगारेट सोबनायनि थाखाय नङा फेग्रा मुवा जानायनि थाखाय नङा जाय फरायसानि आखायाव बेबादि मोनसे हाथियार बेबादि फेग्रा मुवानि हाथियारा थागोन साबधान जानांगोन सांग्रां जानांगोन जिउखौ जोङो मानो नष्ट खालामनो जिउखौ जोङो नागिरनानै मोनाना बायनानै जों मोननाय नङा इसोरनाव जोङो आरज गाबब्लाबो मोननाय नङा थैनायनि उनाव मोननाय नङा थांनानै थासान्दियावनो इसोरखौ खुलुमखा थांनानै थासान्दियावनो लेखा गोरों जाखा बेनिखायनो फरायसाफोरखौ आं बुंदों मिथिंगायाव जोंहा एसेबां मोजां मुवा दङ आं दहायनो बुंबोदों जोंनि थांनानै थानाय फिलसफिया मिथिंगाजों सोमोन्दो थानाय जोङो मैयानि समाव मा जाखो गोखा गोखै जादों बेबो मोनसे फिलसफि गोखा गोखै जानाय आं मोनसे बिजाब लिरगासिनो दङ 104टा मैगंनि गोखा गोखैनि मुंखौ बै बिजाबाव आङो होदों जोंनि बर'फ्रासो मिथिगौ अन्थाइ बाजाब जायो दिंखिया जायो आरो मा जायो थालिर फस्ला जायो खिफि बेन्दों जायो हिसाब गैयै आरो बे मोनसे मैगंफोरा मुलि दङ मा मुलि जोंनि सानाय सुनायखौ ट्रिटमेन्ट होनो हानाय उदै सानायखौ खर' सानायखौ लोरबां जानायखौ मोजां खालामनो हानाय मोनसे पावार जोंनि बै मैगंफोराव दङ आरो बेनो मोनसे फिलसफि बेजों लोगोसे जों मा फोथायो जे थांनाय बोसोराव जोङो मा गोरोन्थि मावदोंमोन बेयो जाहाथे जोबस्रांलाङो जोंनि देहानि गासिबो लोरबांथि गासिबो बेराम जाहाथे जोबलाङो बेनि थाखाय जों गोखा गोखैखौ जोङो जायो आरो बे मोनसे फिलसफि नाथाय दिनै बे फिलसफिखौबो बे सान्थौखौबो बुहुमनि खायफा सोलो गोनांसिन मानसिया खावनानै लांनो नागिरगासिनो दङ सोरबा आयुर्वेदिक मेडिसिन बानायहैदों बेखौनो जोंनि मानसिया थाखा फैसा होनांगौ जादों जाय मुलिखौ जोंसो बानायदोंमोन
गोखा गोखै जानाय नाथाय बेखौनो मुलि बानायहैबाय आरो जोंहा माइरं फाननानै माइ फाननानै बै मुलिखौ बायनानै जानो गोनां जाबाय नाथाय जोंहानो दंखाजोबो गासिबो मुलिखौ नाथाय जोङो बेखौबो जों रोंनांगोन जे मुलिखौ जोङो माबायदि जानांगौ मैगं थाइगंखौ जोङो माबायदि जानांगौ बबे समाव जानांगौ बेनिबो मोनसे साइन्स दङ साइन्सखौ जोङो बुजिनांगोन जोंनि फरायसाफ्रा जेब्ला लेखा गोरों जागोन बै साइन्सखौ जोङो फोरोंनो हागोन जोंनि आइ आफानो फोरोंनो हागोन आरो जोङो मिथिनांगोन जोंनि लाइमोनफोरनि मेगनाव जोंनि बिमा बिफानि मेगनाव मानोथो दुखुनि मोदै मानोथो दुखुनि मोदै दिनै बे मोदैखौ सोर साबेसे फरायसाफ्रा नुदों बेसेबां दुखुनांथाव नङा होनबा मानि थाखाय दुखुनि मोदै गावनि फिसाफोरनि थाखाय दुखुनि मोदै मानो खालामखो बिमाया मा फोरोंदोंमोन बिफाया मा फोरोंदोंमोन बेखौ जों गोसोआव लानो हायाखिसै सिखारदो आफा लेखा फरायदो लेखा गोरों जानांगौ बे मोन्थोरखौनो जों गोसोआव जोङो लानो हायाखै फरायसाफोर दिनै फरायसाफोरनो आङो मोनसे आरोबाव थुलुंगा होलांनो नागिरदों बे थुलुंगायानो जाहैबाय जाय थुलुंगायाव दं मोनसे फिल'सफि मोनसे सान्थौ जों बयबो देरहासार जानो लुबैयो नङा होनबा देरहासार जानो थाखाय जोङो जेसेबां हायो एसेबां गोबारै जों खारनांगौ जेसेबां हायो एसेबां जोङो फास्टेस्ट रान खालामनांगौ खारनांगौ नाथाय खारनो हायाब्ला लासै लासैबाबो खार नोङो जुदि लासै लासैबो खारनो हायाब्ला गोबारै गोबारै थाबाय फास्ट वाकिं खालाम गोबारैबो थाबायनो हायाबा लासै लासै थाबाय जुदि लासै लासैबो थाबायनो हायाब्ला मानबाय मानबाय थां नाथाय नोङो थाथ'नो मोननाय नङा नोङो खारनोबो हायाबा थाबायनोबो हायाबा नों मानबाय मानबाय थां नोंनि थांखियाव नोङो सौहैगोन बेयावनो मोनसे दङ फिल'सफि बे फिल'सफिखौ बुजिनांगोन जोंनि फरायसाफ्रा दिनै मानसिया मा सिन्था खालामदों थरसे गुलिखौ उग्रपन्थीनि थरसे गुलिखौ गियालासिनो दिनैसिमबो बिखाफोर दानानै सासे सिख्लाया खामानि मावगासिनो दङ मालाला इउसुफजाई सासे बांगाल सिख्ला सासे मुस्लिम सिख्ला बिथाङा बुंदोंमोन बुहुमनि गासैबो हिनजावसाफ्रा लेखा गोरों जानांगौ फरायसालियाव थांनांगौ बे बाथ्राखौ उग्रपन्थीफ्रा सहायनो हायाखैमोन उग्रपन्थीफ्रा लुबैयामोन हिनजावसाफ्रा लेखा गोरों जाथों बेनिखायनो मालाला इउसुफजाईखौ खर'आव गुलि गावदोंमोन खर'आव गुलि गावनानै बिथाङा गोग्लैदोंमोन हस्पिटालाव लांदोंमोन गोबाव समनि उनाव बिथांनियाव हुस फैदों हुस फैनाय समाव बिथाङा बुंबाय थेंक इउ आल्लाह थेंक इउ इसोर थेंक इउ गड नोंथाङा आंनि जिउखौ बासायबाय बिथाङा बुंदों इसोरनि सिगाङाव हे आफा इसोर साबायखर बिथाङा बुंदों आरोबाव मा बुंदों मिथिगौना उग्रपन्थीनि थरसे गुलिया आंखौ सिगिनो हानाय नङा उग्रपन्थीनि थरसे गुलिखौ मालाला इउसुफजाईआ दिनैसिम गियाखै बिथाङा गियोमोनब्ला खोमसि खथायाव मेगन मोदै मोदै बिखा गुरलुब गुरलुब जालायजासे गिनानै थाबाय थागौमोन नाथाय बिथाङा गियाखै दिनै बिथाङा बुहुमनि गासैबो आइजोफोरखौ सिख्लाफोरखौ सांग्रां खालामदों जोंनि गोसोखौ बोगथाबनो हादों बिथाङा नबेल पिस प्राइजबो मोनखांबाय हिसाब गैयै बान्था बिथाङा मोनदों मालाला इउसुफजाईनि थांखिया थांनानै थासान्दियाव जेसेबां हायो एसेबां एक्सेलेन्ट जारिमिन सुजुनाय बयनिख्रुइबो साबसिन जारिमिन सुजुनाय आरो देरसिन जारिमिन सुजुनाय जोंनि साबेसे फरायसाफ्रा जारिमिन सुजुनायनि जानजि खाफ्रादों जारिमिन सुजुनायनि थांखि दङ साबेसे फरायसाफोरहा दङ नोंथांमोननि सिगाङाव आन्दलन बिथाङा आसाम सरकारनिफ्राय मोनसे बान्था मोनदों बिथाङाबो मोनसे जारिमिन सुजुदों आरो मा नांबावगौ थांनानै थासान्दियाव मोनसे रिकगनिशन मोनदों मोनसे सिनायथि मोनदों मोनसे बाख्नायनाय मोनदों आरो मा नांबावगौ बेनिख्रुइ देरसिन जोङो माब्लासिम दाहाय आङो बेबादि ओंख्रि जागोन गाबोन आङो
बेबादि ओंख्रि जागोन जों माब्लासिम बे बाथ्राखौल' सानबाय थागोन माब्लासिम जोंनि साननायखौ गोजौ फारसे लांगोन जोंनि हारिया दिनै मोनसे ओरैबायदि मोनसे हारि जाबाय जाय हारिया दिल्ली बायदि जायगायाव थांनानै बर'नि मोसानायखौ दिन्थिहैनो हाबाय जाय हारिनि रावा भारतनि संबिजिरजों गनायथि होजाबाय जाय हारिनि हारिमुआ खाम जथा सिफुं गामसा आर'नाइ बेफोर भारतनि संबिजिरजों गनायथि होजाबाय ओरैबायदि मोनसे हारि दा बेफोरबायदि सिनायथिखौ हमथानानै जोङो लाखिनांगौब्ला जोंनि लाइमोनफोरासो बेखौ लाखिनांगोन जोंनि बिमा बिफाया बेसेबां सांग्रां जानांगौ बेनि सोमोन्दैबो गोबां बाथ्रा बुंलांबाय नाथाय जों दिनै आरोबाव जोङो गोसोआव जों लाफिननांगोन जोंनि बिबाना मा जोंनि फरायसाफोरनो जोङो माबायदि लामा दिन्थिलांनांगोन आरोबाव बेखौ जों गोसोआव लाबावनांगोन नङाब्ला जोंनि हारिमुआ मा जालांगोन जोंनि सिनायथिया मा जालांगोन मोलेले जालांगोन बेबादि मोनसे थासारि फैदों गाज्रि मोनसे थासारि फैदों जाय थासारिखौ लानानै गोबां बिमा बिफाया आंनो फन हरदों नंगौ आंनो फन हरदों खायफा मेगनाव मोदै लानानै खायफा गाबनानै फन हरदों सासेल' फिसाला मेट्रिक फरिखा होनो गोनां मटर साइकेल बिदों मबाइल फन बिदों न' सिंनिफ्राय ओंखारा खायफा जौ फाग्ला जादों खायफा ड्राग एडिक्टेड जादों दा बेखौ फोसाबनांगौआ जोंनि बिबान बेखौ फोसाबनांगौआ बिमा बिफानि बिबान बेसेबां दुखुजों बेसेबां गाबनानै बेसेबां मा राहा मोनगोन होननानै नागिरबायदों जोनोम होनायनि सिगाङाव उदैयाव लानायावबो खस्थ जोनोम होनायावबो खस्थ फेदेरखांनानैबो जुदि खस्थ जानांगौब्ला बेसेबां जोङो दुखु होनाय जागोन जोंनि बिमा बिफाखौ जोङो थैलांगोन बिमा बिफाया थैलांगोन नाथाय जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा थांनानै थानांगौ पलासबारि गामिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम आङो खुलुमनाय बावहरबाय आरो बेजों लोगोसे आङो बिबुंथिखौ फोजोबबाय गोजोन्थों।